बे जाहैबाय कानामाख्रा दैयाबो भुटाननिफ्राय फैदों आरो कालामाथि दैयाबो भुटाननिफ्राय फैदों बे भुटाननिफ्राय मोननै दैया फैनानै इन्डिया मोननाय लोगो लोगो मोननैजों मोनसे ज' जादों मोननैजों मोनसे ज' जानानै एखेबारे बे दैयानो आगोलनि पुरानि जिथु कानामाख्रा दैजों थांनाय दै बे दैखौ गारनानै गोदानै मोनसे सृष्टि खालामदों दै मोनसे बे जाबाय सुबाइजार ओनसोल बिजनी ओनसोलाव थांनानै दै बानानै सृष्टि खालामदों थांनाय बोसोरफ्राव जेरैहाय माइसालि माइ मोनजायाखै गावनि न' बां बारि बागान गासिबो लोमसावजोबनानै खुरखाना लांजोबदों दिनै गाज्रि अबस्था सुबाइजारि ओनसोला बेखायनो सुबाइजार ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोंनि बिटिआरनि चिफनाव आर'ज गाबदोंमोन दाबि खालामदोंमोन जे जोंनो बे बान्दोखौ थेनानै होथारनांगोन आरो बान्दोखौ थेना होखांब्लानो जों नोंथांजों दं नोंथांखौ सरकाराव हरफिननो थाखाय जों रेडि होननानै सुबाइजार ओनसोलनि रायजो राजाफ्रा बे खोथाखौ बुंसोलायदोंमोन आरो बेखौ बुंनायखौ लानानैनो जोंनि बिटिआरनि चिफआ आंखौ बे जायगाखौ नायगिदिंनो थाखाय थिनहरदोंमोन आरो नायगिदिंनानै आं नुबाय गमामायै नंमारगौ मोननै दैजों मोनसे जानानै बे दैया एकदमबारे मोनसे तान्डब सृष्टि खालामदों मानसिफोरखौ गिख्रंथाव खालामदों आरो माने सय सम्पति सिलिंखार खालामहोदों बेखौ नुनानैनो आंबो लोगो लोगो जोंनि चिफ सारजों मोनसे पारमिसन लाबाय बेयाव 3 साराय 3 कौटिसोनि थाखानि प्रयजन दङ बे खामानिखौ मावफुंब्लानो बे सुबाइजारसिम दै थांनाया बन्द जागोन दिनैनि दिनाव जों दाबि खालामनो हायो जिथु माने पुरानि जिथु गति पुरानि दैनि रेगा बे रेगाजों दैया थांजोब्बाय आरो बे गोदान सृष्टि खालामनाय गोदान रेगाजों दैया थोबसेबो थांला बेजोंथ' दिनै बुंनो हायो जों माने फारौ लोंनो दाउ लोंनोबो दै गैला बे जायगायाव गतिके पुरानि दैमाजों थांफिनजोब्बाय आरो बे दैया माब्लाबाबो बिदि फैला होननानै जों आसा खालामनो हायो जिथु टेक्न'लजि दिनैनि टेक्न'लजिबो गोबां डिफारेन्स जाबाय आगोलनिया जाहैबाय जोङो जिआइ जिथु नेट बे नेटआ मोनसे नेटआ ज'ब्लानो गासिबो ज'योमोन आरो बेखौ सेभ खालामनायनि दिनै बेबस्था गैयामोन आगोलाव दिनैनि दिनाव जिथु जोंनि डिफ्लेक्टर दङ एप्रन दङ बेबायदि कमप्लिट मेइन माथावरिखौ बसायनो थाखाय जोङो लेयार बाय लेयार मोनसे एरिया ब्लक खालाम बे बुस्थुखौ सेभ खालामनाय जादों आरो खुनुबायदि हाया आरो बेखौ नारनो जौगा थाखोनि आदब बाहायनाय जादों जौगा थाखोनि आदब बाहायनानै बे बुस्थुखौ दिनै बानायनाय जाबाय बे बुस्थुखौ बे माब्लाबाबो बे जायगाजों बायफ्लंनो हाया आरो बायफ्लङोब्ला गुबुन दै लामाजों बायफ्लंगोन जिथु मावनाय बे मावनाय जायगाखौ बायफ्लंनो हाला आरोखि এটা ভাল ঘোষণা বঙাইগাঁও মেডিটেক এলাইট হেল্থ ইনষ্টিটিউটৰ 2025 আৰু 26 বছৰৰ ডিএমএলটি লেবৰেটৰী টেকনিচিয়ান এক্স-ৰে এণ্ড ইমেজিং টেকনিচিয়ান ইচিজি টেকনিচিয়ান ফাৰ্মাচী এছিষ্টেণ্ট ডেণ্টেল হাইজিনিষ্ট ইমাৰ্জেঞ্চি টেকনিচিয়ান আৰু নাৰ্ছিং কেয়াৰ এছিষ্টেণ্ট কোৰ্চৰ নাম ভৰ্তি কৰাটো এতিয়া চলি আছে নাম ভৰ্তি কৰা বিষয়ৰ বাবে জানিবলৈ ব্যক্তিসকলে 9395558676 নম্বৰত যোগাযোগ কৰিব পাৰিব मोनसे गोजोनथाव फोसावथाय बङाइगाव मेडिटेक एलाइट हेल्थ इनस्टिट्यूटआव इंराजि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय DMLT लेबोरेटरी टेक्निशियन एक्स-रे एंड इमेजिंग टेक्निशियन ECG टेक्निशियन फार्मासी एसिस्टेंट डेंटल हाइजिनिस्ट इमार्जेंसी टेक्निशियन आरो नार्सिं केयार एसिस्टेंट कोर्सनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ मुं थिसननायनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय 9395558676 नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।